खुलुमबाय रायजोफोर नै दिनै बड'लेण्ड रादाबाव फंनैसो बाथ्रा बुंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो आङो एड्रेसखौ बुंनोसै। जोङो जोबथारनाय बिटिसि खोलाहा बर्डार आरो जोंहा रुपापुलि VCDCनि आन्दाराव सेलमारि गामि। बे सेलमारि गामिनि आबाद फोथारा जोंहा ओरैबायदि गाज्रि कन्डिसन, जेरैहाय जोंहा खेथि फोथाराव जों जायखिजाया हिन्जाव माहारि बा हौवा माहारि माइ गायनो फैनायावबो जोबोद खस्थ', फेन्दासे जायो हाब्रुआ। आरो इनिफ्राय जोंहा जुन्थुनिखि खोथिया लाबोनोबो बा ट्रेक्टर हालेवनो फैनायावबो जोबोद उसुबिदा। जेरै बिगासेनि जायगायाव जोङो गोबां फैसा होनो गोनां जायो आरो खोथियाखौबो बानना लाबोनोबो हाया, ओइ ट्रेक्टरसो लाबोनो गोनां जायो। दिनै जोङो बे खस्थ'नि गेजेरजोंनो जोंनि बे 5 किल'मिटार गोलाव फोथारनि लामाखौ जों रायजोफोरा गासैबो खौसे जानानै रायजोनि समाजाव माने जिखिनि एसे एला फैसा दङमोन, रां दंमोन, बेखौ लादेरनानै लोगोसे न'खर न'खर जा एसे हागौ अनसुंथाइ बिनानै जों दिनै लामाखौ खोदों। आरो जोङो जुन्थु जे सोलिबाय थानाय गोदान सरकार प्रमद बर'नि बिथांमोननोबो जोङो गोबाङै दरखास्त'बो होदोंमोन बा बिथांमोननि मेम्बारफोरनोबो जों खिन्थादोंमोन। आरो जेरै जब कार्ड सिस्टेमाव हायो बा थिखा सिस्टेमाव हायो नोंथांमोना खोनानै हो होनना बिथांमोना बुंदोंमोन। नंगौ, जोङो जब कार्डआव हमना दोनखादो, जागोन र' होननानै बुंबाय थायो। बिदिनो बुङै बुङै नै दिनैयो 5 बोसोर जोंहा प्रमद बर' सरकारा जोबलांबाय, नाथाय लामाया जायासै। नाथाय जोङो बिदिनो आसा थिनानै थायैनो जोंहा जोबोद खस्थ' जाबोना जों गासैबो समाजानो खौसेथि जानानै जों जमा जानानै जोङो दिनैहाय ट्रेक्टर गंबा आरोबाव JCB गंसे लानानै फिसारिनिफ्राय अन्थाइ सेन्ड ग्रेभेल खोनानै आरो जोंनि गामियानो खौसेथि गासैबो लेबार बादियै जोङो खोरायदों होरिदों। थिग बिदिनो जोङो जोंनि लामाखौ खोनाय जादों। आरो जोंहा समाजाव जाखिनि रां एसे एला दंमोन गासैबो जोबलांजोब्बाय। आरो खमैनो 1 लाखनिबो बारा थांगोन बे लामायाव। जेबोनो जायाखै, 5 किल'मिटार गोजान। जोङो जोबोद आसा थिदोंमोन, नाथाय आसाया जायासै। जोंहा बिथां प्रमद बर' सारा बुंदोंमोन माने गासै लामा सामा गासै खोना होगोन होरिगोन, आरो गोबां बुंदोंमोन साख्रि बाख्रि होगोन होनना, आरो गोबां बुंबावदोंमोन हिन्जाव माहारिफोरखौबो सेरेब फानना जानाङा, बन फानना जानाङा, गासैबो न'खर न'खर साख्रि मोनगोन होनना। नाथाय गैया, नुवासै। जोंनि ओनसोलावथ' जों साख्रि मोननायखौनो खोनायाखै बा नुवाखैबो बा जेबोखौनो मोनासै। आं बेखिनिखौनो गासै राजाफोरनि सिगाङाव बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन। जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।